사랑. जोंनि दिनैनि माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि दिनै जे जोङो मोनसे हाबाफारि मावनो आवगायगासिनो दङ। बे जाहैबाय जोंहा माने सेथि बाथौनि सान, गोथार सान, बेखौ जोङो गुबुन बोसोराव माने मावनाय जायाखैमोन। बे जाहैबाय माखासे सुबिदा उसुबिदाखौ नायनानै आरो डिस्ट्रिक्ट मिरुनिफ्राय डिरेक्सन हरनाय थिग मथन मोनैयाव जों खालामनाय जायाखै। दा जेन' हक गंफ्रोमबो गामिनि गामि बेंगिरिजों लोगोसे सोद्रोमा लोगो नोंथांमोन जों हाबाफारिखौ आवगायनो सानदों, आवगायनो आखायाव लाबाय। गिबि साफ्रोमनोबो आङो आफादनि जानानै आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि सिबिनाय, खुलुमनाय आरो मान बावनायखौ जासिबाय। लोगोसे बेजोंनो जोङो नेम बादियै, हाबाफारि बायदियै जोङो बाथौ फुजाखौ होग्रोनो सानदों। दा बेखौ जोङो ओरैनो रायफोदगिरि हिसाबै जानागुरु मोनखाबैयाव जोंनिनो आफादनिनो मानगोनां आफादगिरि मुस्रि पानिराम बसुमतारियानो दैदेनगोन। लोगोसे दौरि हिसाबै जा मोनदों खाखनमारि गामिनिनो दादुरा बसुमतारि। दा बिथांमोनखौ आङो हाबाफारि बादि आवगायलांनो आङो खावलायबाय। लोगोसे मानगोनां आफादगिरिनो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों माने मान होनानै बरायनो थाखाय आङो जोंनिनो माइनाव दख'रा माइनाव आफादनि नेहाथारि मा नाममोनलाय रिबिका नार्जारिखौ खावलायबाय आरो गोजोननाय थाबाय। दा आङो जोंहा आफादगिरिया फंनैसो गावनि बिबुंथि होनानै होनो सानदों, खेंफोरथि होनो। दा बेखौ खावलायबाय। लोगोसे हाबाफारिखौ आवगायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। जा हायो आं आफानि अननायाव आं ओरैबायदिल' मोनसे आं नुनानै जेब्ला आं आफा गणेशनाव आंनि न'खरनि बारै सोंनो थांनायाव आफा गणेशआ बुंदों जे आं सोंदोंमोन आरो जेनेबा बाथौआव हाबब्ला मानो फिट बुंनो हायो होननानै आं सोंनाय जादोंमोन आरो। दा बे सोंनायखौ आफा गणेशआ दा बुंबाय बे जेबो नङालै फिसा जोंनि अननायसो, होमबालाय मा खालायनांगौ आफा होननानै बुंदों। बे बुंदों आरो आफाया माने नों थार सैथो जागोन, सैथो जायोबानो नोंनि खोथाखौ जों खोनासङो होननानै बुंनाय जादों। दा बेवहाय आङो समायखिरा लानाय जादों। दे आफा जा एसे हायोबाबो आङो बे जिनिसखौ आङो सैथो थायो आंनि गेजेराव सोलिनानै सेस्था खालामगोन होननानै आङो समायखिरा लानाय जादों। बे दिननिफ्रायनो आङो सोलिबोनानै आङो रायजोआवबो नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदियावहाय आफा खोनासङाखै, बेखौ आङो धामाव थानानै सोंनाय जादों, खोनासंदों जादों। बेबायदिनो सैथो सोलिनानै थाबाय दा फिसा थांनाय बुंनाय जादों। दा बेबायदिखौ आंखौ मानगोनां नेहाथारि आंनि खुगानिफ्राय बेबायदि सोलोंनानै दिनै जानांगौ नङाबाबो बा जिमादारि नङाबाबो आंखौनो रायखौ होननानै सानबाय आरो बे खनसिथिया हिसाबै होननानै बुंनानै बे मावजागोन बे होननानै आं गुरुखौसो गायसनोबा मोजां जागोन होननानै आं बुंनाय जादों आरोखि। थेवबोनो आंखौ नोंनि एसे रोंखागौबा, नोंनि एसे माबाबा नों बेखौ मावनांगोन होननानै आंखौ बेबायदि होननाय जादों। दा बेनि थाखायनो आङो दिनै जा एसे हायो सैथो थानानै आफामोनखौ सैथोजों लोगोसे आङो बैसोमुथि हान्थु बायना हा दरखायनानै बक्ति खालामनानै जा एसे गाबखौनो फंसे आङो नांगौखौल' बुंगोन। बेनि बागै आङो जानला मोनला आं मा बुङा। मानो आफामोनानो अनथर जानो मोनदों, आफामोनानो मिथिगौ दिनै बेवहाय मानि थाखाय जसोमदों, मानि थाखाय आंनो बे दाउसा मासेखौ मानि थाखाय होदों, बेखौ आफामोना मिथिखागौ। ओंखायनो बे जाबाय अनथर जामि, बे जाबाय नुहाथारि गोहोजों आफाया जेब्ला बेरायबाय थाखायो आरो नाहरखायो। दा दिनैबो आं आसा थिदों जे आफाया आंनि खोथाखौ खोनासंगोन आरो नायफैगोन आरो दसे समनि थाखाय आजावनानै आफाया बिदाय होगोन, बिदाय लागोन। बेबायदि आं खामानिखौ मावनो आवगायनाय जायो। दिनै खाखनबारि बे फोथाराव दिनै सेथि मंगलबार बाराय नैथि मंगलबार बाराय लानानै लोब्बा लानानै सिथला गायसननायजों लोगोसे आफा नोंखौबो दिनै मान होनो नागिरदों। बेजों लोगोसे आफा मा खालामनो नागिरदों खोनासंनो आफा फारिफोरनि सिगाङाव मा खालामनो जानागौ नङा मेनागौ नङा हानानै आजावग्रा आफा हानानै होनाय जाबाय। बेवहाय आफा आजावनानै लानांगोन।
apa sini kita kadang mani di mana saja sama baik dan थांबाय आरो जालांबाय थागोन लोगोसे जोङो हाबाफारि बायदियै जोङो फिरफिलाखौबो उरायहोनो आवगायदों बेखौ उरायहोगोन जोंहा जोंनिनो माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि लोगो आफादगिरि नेरसोन बसुमतारीखौ आङो बाथौ फिरफिलाखौ उरायहोनो थाखाय खावलायनाय जायो हेफाजाब होगोन जोंहा बिमाय बसुमतारीखौ नार्जारिखौ आङो फिरफिला बिरनायखौ हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायनाय जादों जय आफा बोराइ बाथौ जय आफा बोराइ बाथौ जय आफा बोराइ बाथौ माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफाद थांनानै थाथों बे समाव फिरफिला उरायहोनायनि थाखाय जोंनिनो माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि बिथांनिसिम साबायखर बावबाय लोगोसे जोंनिनो बे फिरफिला उरायहोनायनि माखासे ओंथि बा सोमोन्दै फंनैसो बिबुंथि होनो थाखाय आङो जोंनिनो माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि लोगो आफादगिरि मुसि नेरसोन बसुमतारीखौनो सुंद'बैयावबो बेखेवना होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि दिनैनि बे गोथार बाथौ सानावहाय नुजाफैनो हानाय एसे सिगाङावहाय जोंनिनो आफा बाथौ बोराइनि मुङै हाबाफारि बायदियै गोथार सिजौ थुलुसि आरो जाथ्रासि गायनाय आरो आफा बुरा बाथौनि मुङैहाय दाउसा मासे होनाय मानगोनां जानागुरु लोगोसे जोंनिनो माइनाव गुदि आफादनि आफादगिरि आरो बोसोनगिरि आरो जिल्लानि दैदेनगिरि आरो जोंनि माइनाव आफादनि मानगोनां दैदेनगिरि लाइमोन आफादनि दैदेनगिरि आरो जोंनि माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि गासै मानगोनां दैदेनगिरि लोगो नोंथांमोन दिनै जोबोद गोजोनथाव आरो गोथार सान दिनै जे दोरोङारि हिसाबै नेरसोन हिसाबै फैनाय जे गुदि बाथौ बे गुदि बाथौनि जे जोनोम सान बांला मायथाइनि माग दाननि नैथि मंगलबार जे बे बारायखौ जोंनि गुदि दुलाराय बाथौ गौथुम अर्थात दुलाराय गुदि बाथौ आफादा जे दानि मुगानि जे सरकारनि बिथिंजाय माखासे जे फोरमानथि होनायाव दिनै जोङो दुलाराय नङाबाबो जोंनि आसामनि सिङाव मोनसे गोथार जे बाथौ जोनोम सान हिसाबै जोङो मोनसे फोरबो फालिनो गनायथि मोननाय जाबाय आरो बेखौनो दिनै जोंनि दुलाराय जे बाथौ सिबियारिफ्रा 1922 मायथाइनिफ्राय मोनसे धोरोमखौ दहाय होनो थाखाय धोरोमखौ जोङो सिबिनो थाखाय गावनि सुबुंनि माखासे दोरोङारि जे आसार खान्थिखौ दिन्थिनो थाखाय जों दिनैहाय दुलाराय बाथौ गौथुम दाबोनानै दिनै जे जोङो बे थाखोआव सफैबाय आरो बेवहाय जे
जे जोंनो बे बर' सुबुं माहारिनि बे बर'आ माब्ला जोनोम जाबोआ बेखौबो जोङो दिनै जारिमिनावबो जों मोनथि मोना लोगोसेयै बर' जाथिनि गेजेराव बा बर' समाजनि गेजेराव दिनै बाथौ होननाय मोनसे नेरसोन बे नेरसोनखौ सोर गायसनलाङामोन सोर दोनबोआमोन बेनिबो जोङो दिनै खुनु जों मिथिनो मोना बेखौल' जोङो दिनै इयुन जोलैयारि हिसाबै जों मिथिगौ बेनो बर' सुबुं माहारिनि जे जाथिखौ फोथांनाय फोजौनाय आरो समाजखौ बेंनाय मोनफ्रोमबो न'खर मोनसेया बोरैहाय सोद्रोम आखुयै रायजो जानांगौ बेनि आखि आगदा सोरगिदिं जे माखासे आसार खान्थि बे आसार खान्थिफ्रा नैबे जों मिथि मोनै बुंस' हायै जेनाखि जे जायखौ जोङो सिजौ आरो थसे औवानि जेनाखि बान्दोबा बान दुमनाय 16था खुन्थियानि गेजेराव जों बेखौनो बाथौ धोरोम बर' जाथिनि आगु मोनसे धोरोम हिसाबै जोङो मिथिगौ आरो बेखौनो जों दिनै असे जोंनिनो जाथिनि मोनसे गोग्गाथाव आरो मोनसे जोंनि जाथिखौ फोजौनायनि मोनसे धोरोमनि खान्थि जायनिखि माखासे बायदि मैया गाज्रि आखल आखु बेफोरखौ जोङो फोथारनो हानाय बे खान्थिया बे धोरोमाव हाबनानै दं दा बेखौ जोङो सिखार लानांगोन जे आरो जोंनि गासैबो जोंनि बर' माहारिनि जायफ्रानाखि गिदिर गोलाव बिथांमोनहाबो दिनै बुंनो हाया जे बाथौखौ आं गायसनदों बा थुलुसिखौ आं गायदों सिजौखौ आं गायदों होननानै जों रावबो बिखाफोर दाननानै बुंनो हाया ओंखायनो जोङो बेखौल' मिथिगौ जे बाथौआ गोदो गोदायनिफ्राय बर' सुबुङा जेला जोनोम जायो बिनिफ्रायनो साखात आरो निराखात जेनाखि गोहोनि जे नेरसोनथि हिसाबै जोङो मोनबोदों आरो बेखौनो जोङो दिनै जोंनि जेनाखि बर' समाजनि गेजेराव आफा बोराइ बाथौ होननानै जों दिनै गाबज्रिदों बेखायनो बुंदों जे बेखौनो जोंनो बोसोन होदों जे आहाम आफा बोराइ बाथौ नोंनो सान नोंनो अर नोंनो बार नोंनो दै नोंनो अख्रां बेफोरनि गेजेरावनो नोङो गासिबो सोरजिथाय खालामनानै बहर नक्षत्र दिनै दादों बहर नक्षत्रनि गेजेराव जे बुहुम ग्रहनि गेजेरावनो मानसि दुमसि जिब जुनार दाउमा दाउसा एम्फौ एनला बायदि रोखोमनि दैमा दैसा दिनै सोरजिथाया बे आफा बोराइ बाथौआनो बेफोरनि जेनाखि बे आफा बोराइ बाथौ सोरजिनाय माखासे आयदा बे आयदाफोरखौनो जों दिनै खामानि मावनो थांदों बेनो जाहैबाय धोरोमखान्थि रांखान्थि समाजखान्थि आसार बिसार बायदि मैया गाबनाय रंजानाय थैनाय उजिनाय मुगैनाय मुंसुनाय पाप पुण्य गोथार निस्थार धोरोम अधोरोम बायदि रोखोमनि दिनै जों आसार खान्थियाव बेफोरखौ मोनदों बेफोरो जाहैबाय गासिबो धोरोमनि नितिजों फैनाय आरो बे धोरोमनि जेनाखि माखासे थिननाय बोसोनखौनो लानानै जों अखानायनाय लोगो लोगोनो जे दाउमा दाउसा एम्फौ एनला सिखारनानै मानसि दुमसियाबो सिखारनानै गाव गावनि थांखिखौ होसोनो थाखाय जेरैथिंबो जोङो जेनाखि आफा बोराइ बाथौनि फैलाव बे संसाराव जों बायदि रोखोमनि खामानि मावहैयो जेरावनाखि गाव गावनि जिउखौ दैदेननो थाखाय जों मावो बेफोरखौ सोबखिनि दैदेननो आरिनो दिनै आफा बोराइ बाथौआ माखासे गावजों लोगोसे आगथि आगदा बोसोन होलांदों जायखौ जोङो 16था जेनाखि आइ आफाखौ जों मोनदों थांनानै थानायनि जोंहा जे मोनसे फोसाबलु समाज दानांगौ बेनि बिथिंखौ आं बुंनानै आफा बोराइ बाथौनि खाथियाव खुलुमनानै आं बाहायनो फोजोबनाय जाबाय। हाबाफारि बादि बेहायनो दा बावनो दोनथ'बाय नांगौ जायोबा जों साहा लोंना आराम दा बिखिनिखौनो खावलायनानै